हेलो एवरीवन गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्ट थानायफोरा एसे नायलांदो आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोङो बयबो मिथिनो मोनखानाय ना थ' जितु जोंहा पीएम किसाननि आपडेट्स ओंखारबोदों थ' सावरायलांगोन बेनि सिगां नोंथांमोननोहाय आङो एसे आबाद दिन्थिलांनि आरोना तो सिगाङावबो दिन्थिबोबाय थादोंमोन आगे पिछे दिन्थिबाय थानायखाय दिनैहाय आङो एसे दिन्थिलांनि आरोना जा मोजां मोननानै दङ तो एसे नायलांदो ड्रेगना मोनबाथाय ओरैबायदि माने मोनसावो जा मोनबाय आरो नै बिराद बरिया मोनखादोंलै एबाराव ज्राव नै मोनलाजोब्बाय आरोना नै एकदम फुरा मोनजोब्बाय नै बिथिं दंलाजोबो नै गोमोन आरोना तो नै फुरा मोनसावदों आरोना नै मोनलागासिनोसै मोनलाजोबनाय नै जेथिंबो मोनजोबनाय आरो दिनै खाजागोन माखासे बेलासियाव तो आरो सोरबा गाबोनसो खाजागोन खायफा नै बिथिंबो नै दंलाजोबो दानिया बिदिब्ला जोङो मेन आपडेट्सआव थांदिनि तो मेन आपडेट्सा जोंहा बेनो पीएम किसाननि सायाव जोङो सिगांनिफ्रायनो सावरायबोबाय थाखानायखाय तो दिनै फिन खेबसे आङो लानानै फैफिनबावनाय जालायबाय भिडिअखौहाय तो जोङो मिथिनो मोन्दों दाखालि बावै निउसफोर बेबायदिनो भिडिअसफोर गोसारबाय थादोंमोन 18 जुनाव हाबगोन फैसाया नाथाय जोङो दा फाइनाल आपडेट मोननो थांबाय आरो 20 जुनाव बेबायदिनो फैसाया हाबनो थांगासिनो दङ 2000सो मोनो ना 4000सो मोनो जोंनो समासो खिन्थासिगोन आरोना दा जियानो हक 20 तारिखआव मोनगोन हाबनो थांगासिनो दङ अलरेडि जोङो फाइनाल आपडेट मोननो हाखाबाय तो बयबो मोनगोन हौवा हिन्जाव जायफोरना जि नाम दङ ना नामफोरखौथ' नोंथांमोना बयबो चेक खालामनानै लाखाबाय तो नाम थानायफोरा मोनसिगोन आरोना दा नाथायबा जोङो EKYC खौ मास्ट बि आपडेट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो जोङो चेक खालामनो हायो वेबसाइटआवनो EKYC दङ ना गैया ना आरो माबाफोर प्रब्लेम जानानै दङ नामा तो जोङो स्टेटासफोरखौ चेक खालामनानै लानो हाखायो बयबो चेक खालामनानै लादो आरो फैसाया हाबनो थांगासिनो दङ 20 तारिखआवनो तो दा आङो दिनैहाय एसे स्क्रिनाव दिन्थिनो लादों आरोना तो जोङो माबोरै EKYC खौ न'आव थानानैनो गावनि मबाइलजों जोङो खालामनो हायो EKYC खौ आरो जोङो चेक खालामनानै बेवहाय स्टेटासखौबो नायनो हायो तो आं एसे स्क्रिनाव दिन्थिगोन नोंथांमोना बयबो खालामनानै लाजोबखाबाय आरो बयनाबो दंजोबखायो अके तो आं आसा खालामो आरो जायफोरा मोनबाय थानाय तो मोनखागोन आरो ना मोनैनि खुनु खोथायानो गैया नाथाय दासिमबो सोरनाबा बेबायदिनो FTO प्रसिडफोरा इएस जायाखै माने फान्ड ट्रेन्सफार बेबायदि अर्डारफोर गैथ'वा आरो ना मोनथ'वाखै तो बिदिब्ला आङो एसे स्क्रिनाव दिन्थिलांनि जोङो न'आव थानानैनो गावनि मबाइलजों माबायदि जोङो EKYC खौ खालामगोन तो भिडिअआ एसे गोलाव जागोन थेवबो आङो एसे स्क्रिनाव दिन्थिलांनि आरोना तो नोंथांमोना बयबो खालामनानै लादो आरो गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ बेसेखिनियानो आङो स्क्रिनावहाय तो एसे दिन्थिनानै दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबगोन आरो नोंथांमोना बयबो खालामनानै लाखाबाय आरो बयबो मिथिखायो तो थेवबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय दानिया फैदो लोगोफोर स्क्रिनाव जोंहा नैबे पीएम किसान एप्स दङ मोनसे ओमफ्राय मोनसेया आधार एप्स तो जोङो बे मोननै एप्सखौ जोंनो गोनांथि दा जोङो बेवहाय माबोरै बेबायदिनो जोङो न'आव थानानै गावनि जिथुनिखि EKYC जोङो बेखौ माबोरै खालामनो हायो तो पीएम किसानाव हाबबाय पीएम किसानाव हाबनाय लोगो लोगो बेबायदि बियो गेवगोन आरो जोंहा जिथु आधारनि मोनसे एप्स दङ बेखौ नांगौ आरोना तो नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि थांबाय आरो बेवहाय मोनसे पेज फैबाय आपडेट मबाइल नाम्बार ओमफ्राय लगइन फैबाय जोङो लगइनाव थुबाय आरोना लगइनाव थुनाय लोगो लोगो बेवहाय सेलेक्ट खालामबाय जोङो बेवहाय अपसनफोर नुनो मोनो बेनिफिसारियाव जोङो क्लिक खालामनांगोन 2 नाम्बाराव बेनिफिसारियाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय जोङो बेबायदिनो आधार नाम्बार होनो हायो आधार नाम्बारखौ बुदो बेनिफ्राय जोङो लगइन खालामदो बेवहाय टिक मार्क होदो बेखौ अके खालामदो आरोना अके खालामनायनि उनाव बेबायदि फैगोन बेबायदि फैयोबाथाय नोंथांमोना बेखौ एसे केमेराखौ लादो केमेराखौ लानाय लोगो लोगो साक्सेसफुल जाबाय सक्सेसफुल जायोबाथाय बियो बेबायदि गेवसिगोन आरोना
थ' बिनिफ्राय जोङो नैबे डासबर्डआव थांदो गोजौआवहाय डासबर्डआव थांनाय लोगो लोगो जोङो बेवहाय स्टेटासखौ नायनो हायो आरोना नै थ' आरो EKYC खौ खालामनोबा जोङो नैबे फार्स्टनि गोथाङाव थुनाय लोगो लोगो जोङो बेवहाय आधार नाम्बारखौ बुदो दसे लडिं लाबाय बेवहाय नै आंना माने अलरेडि EKYC अलरेडि डान जानानै दंखायो आरोना थ' बेबायदिनो नोंथांमोनाबो खालामनानै लादो।